खिन्थु दिनै मोनसे सिगनेलखौ दिनै नोंथांनि मिडियाजों आं रायजो राजानिसिम रोखा होयो। नैबे गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोंनि आसामनि मोनथाम काउन्सिल बड'लेण्ड, डिमा हासाव आरो कार्बि आंलं बेखौ लानानै एमेन्डमेन्ट खालामनाया एखे 100% कनफार्म। जास्ट नोंथाङा 3 दानखौ वेट एन्ड सी। दाखालिसो 2 लाख होनायखौ जोङो खोनादों। 2 लाखखौबो बिथांमोना गावसोरनि बेवहाय 2 लाख होदों, खिन्थु 1.5 लाखखौनो मोनथिनाय बायदिब्ला आइ एम नट सियर, बाट आं खोनादों जे बिथांमोना 1.5 लाखखौनो लांफिनदों। 2 लाखखौ सोरनिबा एकाउन्टआव सोना होनानै 1.5 लाखखौ लांफिनदों। बै 50,000 थाबावनायनि 5,000 10,000खौ एकाउन्ट हल्डारनो होदों, बाखिखौ बै इयुथनि नामाव होनाय जादों। बेफोर बाथ्राखौ जों मोन्दों। बेसेसिम सैथो इनभेस्टिगेसन खालामबा मिथिगोन, आरो जों बेनि सायाव इलेक्सन जोबा RTI होनो थाखाय रेडि जानानै दङ। नोंथांना मोनसे थाबावदों वुमेनफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि। दा बावैसो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव 15,000 होदों। आं नोंथांनि मिडियाजों रोखा खालामनो नागिरदों। बै 15,000नि 50%आ साबसिडि। 7,500खौ बै 15,000 मोननाय सेल्फ हेल्प ग्रुपआ फरायफिननांगौ, लन हिसाबसो बियो। आरो बेखौ फरायाबा बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि सायाव माबा मोनसे दागो थागोन। गतिके आइजोफोरखौ जे दा थगायदों, जोंनि सरकारनि दिनाव जोङो 25,000 जोङो अनसायमा बिथांखि होदोंमोन, माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों होदोंमोन। बेखौ जोङो थाइसेबो थाखा जोङो रिफान्डेबल खालामहोआखैमोन। खिन्थु दा बिथांमोना जे जा माबादों बुरायफिननायनि बाद 7,500 लन, बेखौ जे लन हिसाबै फरायनांगोन, बेनि थाखाय आं जोंनि ओनसोलनि बिमाफोरखौ आरो आइजो माहारिखौ गुरै खावलायदों सांग्रां जानो। बिसायख'थि फैगासिनो, बिसायख'थिखौ देरहानायनि थाखाय नोंथांमोना गावबा गाव बिजाथिफोरा जुजिनायनि मोनसे लामायाव रायजो राजाफोरनि गेजेराव हाबगासिनो। बे समाव नोंथाङा मा मिजिं आरो मा थांखिजों रायजो राजाफोरनि गेजेराव हाबगासिनो? ओरैनो बयनिबो गिबियाव आङो हामबाय होननांगोन जोंनि पार्टी चिफ प्रमद बर' बिथांखौ आरो जोंनि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ। बिथांमोननि जा आस्था आंनि सायाव लाखिदों, बे आस्थाखौ आङो साक्सेसफुल खालामनाया आंनि दायित्व। मानो होनोब्ला आंनि गेजेरजों UPPL दोलोखौ देरहासार होनानै नैबे 19 नं सिडली चिरां बियाबाव समस्त सिडली चिरां बियाबनि 2,19,000 जोंनि जा भटार्सफोर दङ, रायजो राजाफोर दङ, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोर दङ। जोंनि UPPL दोलोनि जा मट' पिस, हारमनि एन्ड इउनिटि, बे मट'जों बा मन्त्रजों जोङो माबोरै आवगालांनो हागोन, बे थांखिजों खामानि मावनायानो एज पार दा अर्डार अफ दा पार्टी, बेखौ जों मावलांबाय थागोन। नैथियाव एस ए केन्डिडेट, दा नोंथांनि जा सोंनाय बियो ओंखारदों, देरहाखाङोब्ला माबोरै आवगायलांगोन। जोंहा बेवहाय नैबे सिडली 19 नं सिडली चिरां बियाब होनोब्ला बेयो मोनसे आन्डार डेभेलप हालाम। बेवहाय मोननै बिथिं दङ। मोनसेया आन्दलननि थाखाय सिडलीया बर' आन्दलननि उथुमाय बायदिमोन। मोनसे समाव PTCनि मुभमेन्ट जादों, बेबो चिराङावनो उथुमायमोन। बे समाव माखासे पार्टआ क'क्राझाराव दङमोन। मोनसे समाव फैलायबाय आबसु BLTनि सोमावसारनाय, आरो उनाव फैलायबाय NDBनि सोमावसारनाय कन्टिनिउ जाबाय थादों। बेफोर गासै सोमावसारनायनि जाउनाव जोंनि चिरां जिल्लाया फ्राय आन्डार डेभेलप मोनसे हालाम होनब्लाबो गोरोन्थि जाया। बेनि अनगायैबो जोंहा माखासे जेंना दंबावो, जेरै मेलेरियानि जेंना, टाइफयडनि जेंना, दैबानानि जेंना जोंनाव जाफ्लेबाय थायो। मानोना हाजोनिफ्राय फैनाय, भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया खेबसेनो फैनानै जोंनाव बेवहाय माबोरै खहा खालामो बेखौ जों बयबो मिथिखागौ। फारसेथिं इर'सना बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम। बेफोर मोनफा मोनफा जेंनाफोरखौ सुस्रांनायनि गेजेरजों हेल्थ सेक्टरावहाय होन बा इडुकेसन सेक्टराव होन, बेफोरखौ माबोरै जोङो फोलोमलांनो हागोन, बै जोंनि UPPL दोलोनि जा मट'नि गेजेरजों सान्थि गायसननायजों लोगोजों जों जौगाथायखौ जोङो पेरेलेलि माबोरै लांनो हागोन, बेनो आंनि गुबै मन्त्र जागोन। जिहेतु नोंथाङा थांनाय BTC खुंथायाव 5 बोसोर सरकाराव थानानै नोंथाङा सासे EMमोन, दा नैबे आसाम बिधान सभायाव फैनानै नोंथाङा सासे MLA जानो थांगासिनो दङ। दा बेनि जिखिनि मावलांबाय नोंथाङा BTC खुंथायाव थानानै 5 बोसोराव,
आरो MLA जुदि जायोब्ला गिबिसिनै आरो माखौ मावनो दंबावो होननानै सानबायो? काउन्सिलनि मावनाय आरो स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव थानानै मावनाय बेनि गेजेराव बहुत डिफारेन्स दङ होननानै आं सानो। मानो होनबा काउन्सिला मोनसे फिसा हालाम आरो बेनि जा डेभेलपमेन्ट फान्डफोर बियो खोब नगण्य। मानो होनोब्ला दिनै जोंनि BTCनि जा सुबुं अनजिमा सुबुं सानखो बेखौ जुदि जोङो डिस्ट्रिक्ट वाइसै जुदि जोङो स्टाडि खालामोब्ला BTC हालामाव गैया होनब्लाबो बोसोराव 35,000 कोटि फान्ड फैनांगौ। खिन्थु BTCआव थांनाय बाराव जोंनाव 720 कोटि फैदोंमोन। बिदिनो ग्रेजुवेलि 10% बा 12% बारायनायनि गेजेरजों बारायलांबाय थागोन। दा दिस इज नट इनाफ। आरो जायनि जाहोनाव जोङो काउन्सिलाव मावनो गोसो जाबाबो जोङो माखासे खामानिखौ मावनो हाबोआखै आरो इयुननि दैदेनगिरिफ्राबो गभर्नमेन्टआबो जिखि सब पार्टियानो फैयाथों मानो मावनो हानाया एसे माने एसेबां आसा खालामनो हाया। जिखिनि फैगोन बेखौ जुदि मोजां मावोब्ला मिसइउज खालामाबा एसे हागोन। दानिया MLA जा स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव एसेम्ब्लिनि नोजोरा एसे गुवार हिसाबै बेनि मावनायनि माबायाबो एसे आलादा जागोन। खिन्थु डिफारेन्सआ बेनो बे स्टेट गभर्नमेन्टआ थांनाय BTAD जाखांनायनि उनाव 2003 मायथाइनिफ्राय दिनैनि सानसिम BTCखौ गावनि आथिङाव गसंथानानै गावनि गाव खुंथाइ होबाय होननानै डेभेलपमेन्ट सेक्टरावहाय फान्डफोरखौ एसे गुबुन नोजोरै नायबोनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो 15था देरहानायनि उनाव स्पेसियेलि जेन BTC जादों होननानै बा गुबुन काउन्सिलफोराव फान्डखौ जे जों डाइभार्ट खालामनायावहाय एसे सुबिदा माबायदि खालामलायनांगौ बेखौ जोङो माने बिजिरलायनानै समानथाय मोनसे नोजोरजों जोङो नोजोर बोनानै सरकाराव थानानै माबायदि मावनांगौ जों बेखौ सरकारनि मानसि हिसाबै बा एसेम्ब्लियाव थानाय सासे सोद्रोमा हिसाबै आं बे खामानिखौ मावगोन। फार्स्टथिं जोंहा पार्सनेलि एरिया वाइज डेभेलपमेन्टआ बे दंखायो। बेफोरथ' मोनफा इसुखासै। खिन्थु इन जेनेरेल 15था समस्तिखौ जेन रावबो बिमा गदायनि नोजोरजों नायनो हाया। जों थांनायनि उनाव आसामाव जेरै मोनफा जिल्लायाव बेसेबां फान्ड एल'केसन जानो गोनां बे गोग्लैथारनांगौ। बेखौ लानानै आं दावहा नांगोन। जिहेतु 19 नं सिट बेयाव नोंथाङा जुजिनांगोन सासे NDA नि बिजाथिजों। बे जुजिनाया माबायदि जागोन NDA जों, जायनिखि बिथांमोना एलायन्सआव दङ BPF, BJP, AGP? BTCआव आंनि नोजोराव NDAजों जों UPPL दोलोआ मोनसे कन्टेस्ट जागोन होननानै गोबां समस्तियाव आं साना। मानो होनोब्ला NDAजों बयनिख्रुइ देरसिन कन्टेस्ट जोंनि आगुनि चिफ दिनैनि पार्टी हाइकामान्ड UPPL दोलोनि बिथां प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव गेलेदों। आरो NDAनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारियाबो BJPनि जानानै तामुलपुराव गेलेदों। आरो जेराव मैयानि जोंनि चिफ मिनिस्टारनि जा बुंनाय राव बेवहाय जों नुनो मोनदों जे NDAआ मानव गेदेर जोंनि प्रमद बर' बिथांनि समस्ति तामुलपुराव सारेन्डार खालामखाबाय। गतिके तामुलपुर बायदियाव हाई प्रफाइल सासे NDAनि दैदेनगिरिया कन्टेस्ट खालामनायनि उनाव गावखौनो सारेन्डार खालामखाबायब्ला बाखि 14थायाव कन्टेस्ट दं होननानै आं साना। आंनि मोन्दांथिया बुङो। BPF दोलोआ रन्जित बसुमतारी बिथांखौ गोबां बांसिनै टारगेट लायो। मानि थाखाय होनना सानो? टारगेट माने फेजेननायनि मोनसे टारगेट लायो। मोनसे खोन्थाखौ आं नोंथांजों माबोरै फिनगोन। थारमाने जायखौ गियो बेखौ टारगेट लायो। BPFआ आंखौ गियो निस्सय। आं बिथांमोननि मोसाबो नङा सिंहबो नङा। मानो गिदों मानो टारगेट लादों आं मिथिया। खिन्थु इलेक्सनाव पार्टिकुलारलि टारगेट लानाया स्वाभाबिक। आरो जुदि आंखौनो बांसिन टारगेट लादोंब्ला फेजेननायनि आं सानगोन बिथांमोना आंखौ बिराद थोर गिदों। नैबे समाव नोंथांनि नोजोराव जे BTC हालामाव जिखिनि 15था बियाबाव नोंथांमोना बिजाथि फसंदों, दा बेनि गेजेराव नोंथांनि नोजोराव माबायदि UPPL दोलोनि देरहानाय?
जोङो जेब्लायबो सिमां नुदों बड'फानि जा सानस्रि, बे सानस्रिनि गेजेरजों गेरेमसा हारि दानाय। जोंनि बर' हारिया जेब्ला गोमोरलांहां अबस्थायाव फैदोंमोन, गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोनोम जानानै जों बर' हारिखौ फोजादोंमोन। बिभिन्न धोरोम फोथायारि सिबियारि जोंनि गेजेराव दङ। नाथाय जों धोरोमनि एना एनि लायालासेनो जों मोनसे धोरोमा मोनसे धोरोमजों सनमान होलायनानै बर' हिसाबै दिनै जों मोनसे प्लेटफर्माव थानो हादों। गतिके बेखौ बाख्नायथावना। खिन्थु मोनसे बाथ्राखौ साननांगोन, माखासेया पलिटिक्सखौ मोनसे प्रफेसन हिसाबै गेम गेलेनाय बायदि लायो। खिन्थु जोंनि जा पलिटिक्सआव हाबनाय, बियो खुनु प्रफेसनेल गेमलिं गेलेनायनि मोनसे गेम नङा बियो। मानो होनोब्ला पलिटिक्सआ मानसिजों सायखंफोर बायदि थायो हिसाबै पलिटिक्सनिफ्राय रावबो खारनोबो हाया। खिन्थु पलिटिक्सखौ लानानै जोङो माबोरै माने आखाइनि मुथियाव लानानै हारि दानायनि खामानिखौ मावनो हायो, बेसो जोंनि मेन उद्देश्य। जोंनि खोथायाथ' बेनो, पलिटिक्सआ हारिनि थाखाय देरसिन जानो हाया। गोनां जायोबा जों पलिटिक्सखौ जोङो माबाबो खालामनो हायो, मा होनो, सेक्रिफाइसबो खालामनो हायो। मोनसे एग्जाम्पल, आं गावखौ दुगानानै लाया। बर' दैदेनगिरिफोरा बड'फानि गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जाफुंथों होननानै बर' दैदेनगिरिफोरखौ नोजोर बोनानै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय, इउ.जि. ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गासैबो बि.पि.एफनि दैदेनगिरिफोरजों गोबाना लादोंमोन। जायनि जाहोनाव पार्टि हाइकमान्डनि बिथोन बायदियै आंनि देरहाखानाय सिटखौ ओंखामफोरनो हगारना होदोंमोन। बेनो मोनसे एग्जाम्पल जे महानताया इउ.पि.पि.एल.नाव प्रमद बर'नाव दङ, बेखौ जों बुंनो हायो। गतिके हारि दानायनि बेलायाव जोङो पलिटिक्सखौ कमप्रमाइसबो खालामनो हायो बा सेक्रिफाइसबो खालामनो हायो, खिन्थु हारिखौ जों मालाबाबो कमप्रमाइस खालामनो हाया। दिनै नोंथांमोना जे 125 बिलनि खोथाखौ बुंबाय थायो, बे बेलायाव मा बुङो? 100% मास मोनब्रै नोंथाङानोथ' दिनै नोंथाङा नैबे थावनियाव आंजों मोनसे मोगा मोगि जादों। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों फोसावजानायखौ लुबैदों। दा बि.पि.एफनि मानसिफ्रा होनदों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बियो 2019 मायथाइनि मोनसे माने पलिटिकेलि जिखियानो बुङाथों मानो बे समनिफ्रायनो फैनाय, बेयो एकर्डजों सोमोन्दो गैयामोन होननानै। खिन्थु दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जोंनि गभर्नमेन्टनि टाइमावबो जों बेखौ नाजादोंमोन, हायाखै। हायैनि जाहोना जादों मोनथाम स्टेटआ सापर्ट खालामाखै, जेरै मेघालया, त्रिपुरा आरो मिज'राम। खिन्थु दिनै मोनसे सिगनेलखौ दिनै नोंथांनि मिडियाजों आं रायजो राजानिसिम रोखा होयो। नैबे गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया जोंनि आसामनि मोनथाम काउन्सिल, बड'लेण्ड, डिमा हासाव आरो कार्बि आंलं, बेखौ लानानै एमेन्डमेन्ट खालामनाया एखे 100% कनफार्म। जास्ट नोंथाङा 3 दानखौ वेट एन्ड सि। नैबे मोनसेखौ आं सोंगोन जे हाग्रामा महिलारि दैदेननाय जि खुंथाय, बे खुंथायाव मोनबाथा गेरान्टि होनाय दंमोन। बे मोनबाथानि गेरान्टिनि गेजेराव मावफुंनायनि सायाव नोंथाङा मा बुङो? मा गेरेन्टि होदोंथाय बिथाङा? बिथाङा होनदों लाइमोनफोरनो 100 कौटिनि रांनि खोथा बुंदों, लाइमोनफोरखौ बेखार लाइमोननिफ्राय खारहोगोन आरो आइजोफोरनो होगोन। बेनि उनाव हानि मोन्थायनि खोथा बुंदों, बेखिनिखौनो बुंदों। बिथांमोना थांनाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि सिगांबो 17 बोसोर सासन खालामखादों नैबे बिटिसिखौ। बे खालामनाय टाइमाव बिटिएडि एकर्डनि सिगां, बे आंनि बुंनाय नङा दे, बे आं एस पार दा रेकर्डसो बुंदों, डाटा हिसाबैसो बुंदों। आसामनि सिङाव बर'फ्रा 35% मियादि गोनां, हा पाट्टा गोनां न'खरफोर दङमोन। बाखि 65आ हा गैजाया। बिथांमोननि एकर्ड जानायनि उनावबो, बा बिथांमोना जोंनि बर'नि नैथि बर' एकर्ड, बिटिएडि एकर्डनि उनावबो जोङो थामथि बर' एकर्ड खालामनायसिम बा जों सरकार खुंनाय समसिम प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेयो 35निफ्राय जास्ट 37%ल' हानि मियादि पाट्टा होनायनि बिबाङा बांदों। आं नोंथांखौ मोनसे फोरमान होनो नागिरदों।
17 बोसोराव जिखिनि खामानिखौ मावदों जोङो बोसोरबायाव बिथांमोननिख्रुइ 100% बारा मावदों। मानोना जोङो 3,65,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबदों। रेकर्ड नांगौबा आं नोंथांनो होनो हागोन, खिन्थु आं एसे सम होनांगोन। मानोना जों दा पलिटिकेलि इलेक्सनाव खुब इनभल्भ जाना दं, बेखौ नागिरनो टाइम लागोन। नैथियाव इयुथफोरनो जे मोनसे गेरेन्टि होदों 100 कोटि, दाखालिसो 2 लाख होनायखौ जोङो खोनादों। 2 लाखखौबो बिथांमोना गावसोरनि लिडारफोरखौ होदों, जायफ्रा generally they are not called the youth and they don't have any relations with the youth also. बेवहाय 2 लाख होदों, खिन्थु 1.5 लाखखौनो मोनथिनाय बायदिब्ला I am not sure, but आं खोनादों जे बिथांमोना 1.5 लाखखौनो लांफिनदों, 2 लाखखौ सोरनिबा एकाउन्टआव सोना होनानै 1.5 लाखखौ लांफिनदों। बै 50,000 थाबावनायनि 5,000 10,000खौ एकाउन्ट हल्डारनो होदों, बाखिखौ बै इयुथनि नामाव होनाय जादों। बेफोर बाथ्राखौ जों मोन्दों। बेसेसिम सैथो इनभेस्टिगेसन खालामबा मिथिगोन, आरो जों बेनि सायाव इलेक्सन जोबा RTI होनो थाखाय रेडि जानानै दङ। जोबथारनायाव मोनसे नोंथांना मोनसे थाबोदों वुमेनफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि। दा बावैसो दे सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव 15,000 होदों। आं नोंथांनि मिडियाजों रोखा खालामनो नागिरदों। बै 15,000नि 50%आ साबसिडि। 7,500खौ बै 15,000 मोननाय सेल्फ हेल्प ग्रुपआ फरायफिननांगौ, लन हिसाबसो बियो। आरो बेखौ फरायाबा बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि सायाव माबा मोनसे दागो थागोन। गतिके आइजोफोरखौ जे दा थगायदों, जोंनि सरकारनि दिनाव जोङो 25,000 जोङो अनसाय बिथांखि होनोमोन, माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों होदोंमोन। बेखौ जोङो थाइसेबो थाखा जोङो रिफान्डेबल होआखैमोन। खिन्थु दा बिथांमोना जे जा माबादों घुरायफिननायनि बाद 7,500 लन, बेखौ जे लन हिसाबै घुरायनांगोन, बेनि थाखाय आं जोंनि ओनसोलनि बिमाफोरखौ आरो आइजो माहारिखौ गुरै खावलायदों सांग्रां जानो थाखाय। जोबथारनायाव मोनसे सोंथि खालामगोन जे इउपिपिएल दोलोआव नैबे मोनसे खोथाया ओंखारदों जे जेन जि होननाय, जायफ्रानोखि 18 बोसोरनि सायाव बे इउपिपिएल दोलोनि थाखाय हेफाजाब होनो थाखाय बिथांमोना ओंखारबोदों। जायनिखि थांनाय बावै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा आफादनिफ्राय ओंखारनानै नोंथांमोननि इउपिपिएल दोलोआव हाबबाय। दा बिथांखौबो हेफाजाब होनो थाखाय ओंखारबोदों। गोबांथार समस्थियाव जेन जि होननाय ग्रुपआ ओंखारबोदों। दा बे बेलायाव नोंथांनि बे 19 नं सिडलियाव माबायदि लाइमोनफोरनि? दिनैसिम जोंनि समस्थिनि सिङाव जेसेबां मानि कलेज दङ, आरो 19 नं सिडली चिरां बियाबनि बाहेरनि कलेजफोराव जेसेबां जोंनि फरायसाफोर दङ नैबे बियाबनि, बिथांमोननि मेक्सिमामानो प्राय 70% इयुथ जेनेरेसना दा नोंथां बुंनाय बायदिनो जोंनि इउपिपिएल दोलोनि जा सानस्रि मट' बेखौ एक्सेप्ट खालामदों। मानो होनोब्ला जोंनि मानबगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 34 बोसोर एनडिएफबिआ अस्त्र हमनानै दावहा नांबोदोंमोन। फ्राय 34 बोसोरनिख्रुइबो बांसिन आबसुआबो लामा गाथेनानै गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदोंमोन। थांखिया मोनसेयानोमोन, बर'लेण्ड स्टेट क्रिएसन खालामनाय। खिन्थु बेनि जाफुङैयानो जादों जोंनाव माने जेसेबां मानि गोनांथि दङमोन, सोलोंथाइ गोनां, रोंमोन्दांथि गोनां, माने 21st सेन्चुरिनि इडुकेसनजों खारफानो हानाय रोंगौथि गोनां, बे थोजासे गैयामोन बर' हारिनि गेजेराव। खिन्थु दिनैनि दा जेनेरेसन, बे जेनेरेसना टु फास्ट माने बिथांमोना एडभान्स जादों, जायनि जाहोनाव बिथांमोननि गेजेरजों जिबायदि सोलायनाय लुबैदों, सोदांनाय लुबैदों, जौगानायखौ लुबैदों, इडुकेसनेलि, ससियेलि एन्ड पलिटिकेलि, बे बुस्थुखौ बे जोंनि गोदान जेनेरेसना साननाय बायदिनो मानबगेन्द्र प्रमद बर' बिथाङाबो खामानिखौ खोब स्पिडआव मावदों। जायनि जाहोनाव बिथांमोननि साननाय आरो जोंनि मथ'जों गोरोबो। बेनिखायनो बिथांमोना दिनै जोंनि इउपिपिएल दोलोखौ आरो सानस्रिखौ एक्सेप्ट खालामनानै हेफाजाब होनो फैदों। जोबथारनायाव मा खावलायगोन नोंथांनि बे 19 नं सिडली बियाबनि रायजो राजा? 19 नं सिडली चिरां बियाबनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांनि मिडियाजों आंनिफ्राय गुरै खावलायनाय, बयनिबो गिबियाव आं रंजालि बैसागुनि हामलायथि जासिहरदों। रंजालि बैसागुआ बर' हारिनो खौसेथि
सान्थि लाबोनानै होफैदों। बारदै सिख्लाया जोंनि बड'लेण्ड हालामाव गोजोन निजोम मोनसे थासारि सृष्टि खालामथों आरो गासैबो जाथि जनगोष्ठिखौ जोङो जिखि धोरोम जिखि धोरोम बा जाथि थायाथों मानो जोङो खौसे जानानै खामानि मावनो हाथों बेखौ इसोरा जोंनिसिम हेफाजाब खालामथों बा जोंखौ आशीर्बाद खालामथों। बर' हारि हिसाबै बा 19 नं सिडली चिरां बियाबनि 2,19,000 जोंनि जा भारतीय नागरिकफ्रा भट होनो थांगोन। गतिके जोंनि सानस्रियानो जेराव सान्थि खौसेथि आरो गोरोबनाय, बेखायनो सान्थि खौसेथि आरो गोरोबनायनि थाखाय इयुन जेनेरेसनखौ इयुन जोलैखौ गाहाम लामा दिन्थिनायाव दिनैनि BPFनि जा प्रिन्सिपल जे मेला ड्राग्स जुवा बा मानसिखौ थगायनाय बा कनफ्लिक्टनि गेजेरजों मानसिखौ मिसगाइड खालामनाय बा धोरोमनि मुङाव खोरोमनि मुङाव दाङाबाजि लाबोनाय बेफोर सानस्रिनिफ्राय गोजान खालामनो थाखाय UPPL दोलोखौ जोंखौ हेफाजाब होथों बेखौनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायो। गोजोननाय थाबाय नोंथाङा जोंनो गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय आरो जों मिजिंथियो जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय नोंथांनि जि साननाय सिमां मोगथां महर मोननो हाथों। गोजोननाय थाबाय सार। थेंक इउ।